गिबियावनो आंनि जितु बड'ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गासैबो खनसे फरायनाय जालायबाय दा जों दैमायाव खनसे फैफिनलायबाय ना सारनो ना सारग्रा मानसिया इदि सारबाय थादों नायबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ ना सारबाय थादों जोंनि ना सारग्राया हाथिसोलै ना सारग्राया जोंनि हाथि नागिरबाय थादों गाइस सामु नांगौ नामा सामु मोनो सामु नै सामु जाय बुस्थुखौ जाबा बेवग्रा पावार जायो सामु होनो बेखौ बुस्थुआ ना बेंसि नायदो बामिना इयाव सिनै जोंना मटु भाया नाबोगासिनो दोङो दा पौवा लादों गाइस पौवा मासेबो मोनासै इयाव नागिरदोंमोन मोनासै बामिनाबो मोनासै एख' मोनासै सामुल'सो मोनदों सामु दा थांनायसै मोनसे जायगायाव जोंना सारग्राया नाय जोंना जिजियाव वाव आइबोरबो गाइस पौवा जालायबाय गोथौ फिथिख्रिबो थाया फिथिख्रिबो मानदों जात्रा दासो मोनदों मासे जात्रा मा बुस्थु इयो एम्बु नङा इयो एम्बुसो लुगैलाय जात्रा सागोन नांला जोंनो जात्रानि एम्बुसो पौवा जालायसिगोन गाइस पौवा Double zero सो फैबाय Double zero समझ रहे हो आप जात्रा दासो मासे जात्रा फिथिख्रि 10 kapas 500 ke 500 ना सानो रोङाखै इखौ दिनै आङो 이거 디니 막 하랑 스미치고 이건 누나 건드네 갈라 립바디 당근이 그리니 나 사랑나 야봐 मेरी गल की सरफी नैना मदक बर्फी no PUBG bilang PUBG sana masih mendengar stop nih Gerina itu bisa aku jadi preman dulu tuh miskin kan Gerina wah gosoku nang angno hoबायब्ला फैदोला सना नों आंजों लोगोआ सानैजों गोरोबलायनि Teman, ini. Itteni खुशी मुझे वायु नी नै मासे मानै दासो जादो आरो दंबो नै इथिबो इदिनो खाना जब्द जागोन खिन्थु बेनिफ्राय मा नायफैनाय बेफोरखौ मा Mari jadi, nah, Arina, Ari. Do, benar nih, Arina. Ari. Puwa, ibar puwa. Puwa tadi berpuwa. Kau nalang bay shona, nalang bay shona. Nangigon thong bizau ni, sobay di maya. Puwa. Ini nak terus nak kau. Nak terus.
들어가시길래 너 이놈아 많이 100번 써봐 200다 작은 200다 포티마스 자기 뭐 포티마스 포티마스 자기 뭐 포티마스 Berana berba mari menurut दैमायाव जोंलाय माथो मासे No. आरो जिखोना खनसेबो मोजां एवहोनो रोङा Ayo, marfaido guys, marfaido. Nih, ibu rumah betapa mana nasar rumah ini masih kurang bici. Ibu rumah betapa mana nasar rumah ini masih kurang. Ayo, gede nih, cingnya gede. Oh my god. Belum fai beta, belum fai beta. Ibu rumah beta apa mana hidup sini ada juga. Nasari, ya kok gue apa kamu kesana dibuat silang nih lay, sanjung dibuat silang nih lay. Ibu rumah gimana sih mana bakal anda ya guys. Nengkau nak kita war, kau bakal anda nih. Ibu rumah gimana sih mana hidup sini ya, nih. It's the motherfucking Eagle Double G. 항구장이 무치에, 산주군이 무치에, 문어원이 무치에, 랑회래바이. 나 자틀라이바이, 히니니 혼도와. 나를 살라인 시시경티, 이브로운 페이레이바, 잘라이바이. 고추비! 사진들, 이거 나 사진들. 에이, 굴룽아리바이, 그건! 그나는 나그를 문봐. 자, 가바이. 나 사진들! Bravo, Dayem! Hidup! Wah, bener! Nak bener! Udah kata! So finally beber na guys, berbay, bener. Wow! Buka! Buka Faido, buka ayo, buka, ayo, gueไม่ท่าเลยหมาเลยปูทีมัสอาร์โผกามัสจึงดูโซนนะพี่guysจึงดูโซนหลบดูแค่ตีนไหนหลบดูเฮ้ยเขามากันไปเนี่ยตามมาดูปะไปช่วยdeh. May tadi buka salah. Itu bukan nangga. Ayo, buka. Dan jadi tadi seruan. Gini ya. Pusale, dum. Wow. Finally festival Jatra yaवनो मासे लानानै खाबाय. Finally fast tahun Jatra. Boरायबाय गिबियावनो बोरायबाय. नोंनिया जाथिब्र' दाबो रोगाबायथ'.
जाथि बर' एन्जर सानाय नांगौ ना स्मार्ट नाम्बार 1 सासे बायदि बुनि ना बस सासे साइकेल लाना बायदि बुनियो ओमफ्राय साइकेलखौ बुबाय Silkini na! Silkini! Zaiki buku silkini na! Ya karena kau, maaf, kami syukur mam, Ali jiwi. Harus enggak? Tidak. Masih belum ada yang menunggu ini. Masih belum ada apa? Aku tuh mungkin tanya tentara. 나그들한 당바 야 미수나 미수 파크라 시크라나 파크라 시크라 mana bila 파크라 시크라네 얘는 파크라 시크라네 mana biya Malah betina. ih maaf lo ntar dulu misu ya karena so guys जों बिराद नेंबाय आरो ना सारनानै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबाव लोगोफोराबो नेंजोब्बाय जोंनिया थ' टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन